তিনি তিনি রামচন্দ্র ঘাটনি বিশিঙ্গ খবজাক মতি পাগলা বিশি কালাयो বিশি বুরুম বুরুম ন কালী পূজানি সালো ব্রিফां साथी हिने कैसा मताय पाथर निंगो एका मतायो तिनी जों फाइका एका मताय न तिनी फुंगो फायो मन चेंगिरि रिजाखा चेंगिरि माने या गुलो न तिनी बर रक मानसा खायगां जाका मानसा खायमतै तग्र राथालायो पुन्द राथालाय पायो एके गोबां मा बरक बीर माने प्रति बछर तिनी फुं माने पास्तानि सिमी सारिक जरा प्राय लक्षाधिक बरक जमा उंग तग राथालायो मेला बेरायलायो अमति खायै प्रति बछर अमति तंका बेखाय जों तीन फैलायके नायफैका बिलायनो नायथ तक बिलायखे जागा तंथ तक म जागा बिलायखे बरक बीर माने लामा सागलाया गारि तन्नानै खूब कष्ट दंलायो बेखा आबुनि बागै जरा फायनाय मेला रगो कसां कसां खायनान बागै प्रशासन ने होते जत या प्रेरम जाखा जाते कोनो गंदगोल गैतै आबुनि बागै बा प्रशासन ने जाखा मेला कमिटी बरो या प्रि कार्यक्रम खा एकै जरा पुजारी बरो काहाम काइन ताबसुक जरा कसां कसां खान तग्र पुंडग्रा थालायै मानसा खायतंमनि अमरं नंगो खायतंका एकै आंखा खालायो जे जा जा विश्वास दंमोन अब्ला माने माने बिसिंतै न जों सिनि आशीर्वादनि बि मानै हामारिनि सामुंताङै मानो हामारि रिथन सिनि रामचंद्र घाटनो काहाम खायनानि खेत्रआव बोरिफां साथि मताय जोंनो तेबो काहाम कायै दै दुलथन अमनो सिनि नायमा सिनि सुरि माता म सालसानि न मेला प्रतिबस सालसानि मेलांगो एके ब्लाइखे बरक बिरिंगो लाखाधिक बरक फायो एके गोबां मा जागानि बरक शुद्ध खयनि सिमिया निनि सदरनि वेस्ट डिस्ट्रिक्टनि बरक गोबां मा बरक फायो मानसा खायो तग्र राथालाय फैता नर नुखाना जे लामा बरक चागलायो चतुर्दिगे दुगान नक्सिन बरक न रिलाय जाओ खूब नायथाव खायै
अर पाइनाय फालनाय चिनि बर रक आबनि बागैनो ब्लाइखाय अर तंथंमानि तैसा हालका जागोन से जुदा हुंका